लोगो नोंथांमोन नै दिनै नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि बे बैसागु समाव रंजागासिनो दङ आरो बयबो गोजोनै दं। दा बिदिब्ला नै दिनै जोंबो बैसागु नायनो फैबाय, लांदां बैसागु नायनो फैदों मिलनपारायाव। दा बिदिब्ला जोङो मिलनपारायाव ओंखारबोबाय लांदां बैसागु नायनो। दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै। दा बिदिब्ला नायलांदो नोंथांमोन। बिमा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। बिथाङानो फुंबिलि बसुमतारी बिथांनि बिमा, बेखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय लानाय जाबाय। बयनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय अननाय मोजां मोननाय आरो बैसागुनि हामलायनाय बावहरग्रोबाय। बेजोंनो थाङो आङो, बेजोंनो फैफिनो, खिन्थु मालाबाबो बिदि सानाखैमोन कि आं बेयाव मेथाइ खनफैनो मोनगोन, बाहागो लानो मोनगोन सानसे समाव। खिन्थु दिनै मोनबाय। कमिटिनिसिम रोजा रोजा साबायखर आंखौ दिनै लेंहरनायनि थाखाय। दा दिनै नोंसोरजों रंजाफानो हासिगोन। बै उन्दै उन्दै आगैमोन नुदोंमोन आङो, दख'ना गाननाय, जि मोजां मोजां गाननाय नुदोंमोन। मोसाफायोबा आगै नोंस्राबो मोजां नुथारगौमोन। मोसाखांनानै मेथाइ खननायबो नुबाय।
Thank you. Minggu दा बिदिब्ला दिनै जोङो फुंबिलि बसुमतारी बिथांनि मेथाइ खननायखौ जों गोबां खोनासंबाय आरो नायबाय आरो बिनिफ्राय जोबोद गोजोनथाव आरो जोबोद थुलुंगाखांथाव मेथाइ खनबाय बिथाङा दा बिदिब्ला जों एन्जय खालामबाय लोगोसे बयबो मोसाफाबाय दा बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दा नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासे नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोन बयनिबो गाहामनि थाखाय आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनाय थानानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय जाबाय फैगौ समाव लोगो मोनबावगोन दा बिदिब्ला बाय बाय